रन्जन दैमारि सारा माब्ला मायथाइयाव बा बेसे मायथाइयाव जोबथेसालियाव जोबजादोंमोन बेनि सायाव नोंथाङा मिथिगौ नामा मा मायथाइयाव जोबथेसालियाव जोबजादोंमोन? फैगौ जानो गोनां बे जेबा हियारिं जानो थांगासिनो दङ डिआर नाब्ला बिथांनि सायाव बे हियारिंआ लास्ट हियारिं होननानै खोनादों बेनि सायाव बे हियारिंआ लास्ट नंमारना नंमारा बेखौ नोंथाङा मिथिगौ नामा? खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो बारग'इन्दि बे आफादनि गोख्रों दैदेनगिरि आरो आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। बिथाङा दासान्दि बेल मोनांदों होननानै खोनादों आरो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होननानै बयबो बुंदों। दा बेनि सायावनो जों माखासे सोंथि सोंगोन बि राजा बिथांनिसिम बिथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो बेखौनो जों सोंथिगोन। आदा दासान्दि खोनागासिनो दं जे रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन बे बेसेबां सैथो? बेखौथ' ससियेल मिडियाफ्राव खोनागासिनो नाथाय जों सरकारनि पलिसिखौ नायोबा जेरैबायदि माने बर' हारिनि जिबायदि उदां जानांगौ जिखुनु जाया बर'फोरनि केसखौनो सरकारा लेहेमिया खालायो। मानि थाखाय लेहेमिया खालामो होनना बुंबा बर'फोरखौ नायनो हायै जाथिफोर दं आरो बिथांमोननि सायाव माने उल्थायै माने केस होग्रा आरो नंखाय दायखौनो माने केस जाबसिनग्रा सरकारा बिसोरखौ माने नेबाय थायो। दा लेहेमिया माने मा खालायदों जायफोर माने आफादनि सायाव केस होग्राफोरनि सायाव माने सरकारा बिसोरखौ माने एगेन्सै माबाफोर बुंबावगोन नामा थिग बिदिखौ माने जोङो नेबाय थादों होननानै जों हमनो हायो आरो। दाख्लै बावैसो साननैसो सान सिगां हियारिं जादोंमोन बिथांनि बे माबायदि रिजाल्टखौ मोनखो एसे मिथिगौ नामा नोंथाङा? दाथ' अफिसियेल खोथाखौ मोननाय जायाखै ओरैनोथ' ससियेल मिडियाफ्राव नुनाय मथेबा दाखालि 14 थारिखआव खोनादोंमोन नाथाय दिनै बिथोरि खोथा मा जादों बेखौथ' दिनै जों मोनथियाखै आरो बोथोराबो दैबानाफ्रा जेरैबायदि माने जेरैबो ओंखारनो हाया बेफोरनि थाखाय जों सोरनावबा थांनानै सोंहैनोबो आरो मबाइलफोरनि माखासे टावारफ्राबो दिनै माने गावजों गाव खबर लालायहरनो थाखाय मबाइलफ्रा एसेबां माने टावारफ्रा थिग नङा। लोगोसे आरो हियारिं दंबावो होनना खोनादों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? हियारिंआथ' आं बेखौनो बर' हिसाबै बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि सायाव जेनेबा जायफोर दिनै जेलाव दं बिथांमोनहा थाबैनो गनांगौ बिथांमोननि हियारिंआ माने थाब जोबस्रांनांगौ। जों दिनै जोंनि बर' लिडारफ्रा मा सानो बिथांमोनहा जिखुनु जाया दिनै नंबाबो नङाबाबो दिनै दाय जाबसिन जाबाय। बर'फोरनि माखासे लिडारफ्रा मा सानो बिथांमोनहा जेराव थाबाय थानांगौ नाथाय उननि समफ्राव दिनै सोरबा इउपिपिएलनि लिडारफ्रा जुदि माखासे साननाय दंब्ला बेखौनो आं बुङो इउपिपिएल सरकाराबो मोनसे राजखान्थि हान्जासो राजखान्थि हान्जाया अराय समनि थाखाय नङा। भबिष्यताव जुदि बर' हारिनि मोजां खामानि मावलांनो जुदि सरकारजों नारा नाथा जुदि सरकारखौ सोमखारियोबा बिथांमोनहाबो बै समाव आन्दालन खालायग्रा होननानै जों दिनै सिनायो आरो गुबुन हारिनि सिगाङावबो दिनै मोनथिखायो। बिथांमोनखौ नंखाय दायफोरावनो बिथांमोनखौबो मालाबा जेलाव सोनो मालाबा माबा सोनो बिसोरखौ बिदिनो मेन्टेलि टर्चार होगोन। माने उननि समफ्राव जों खौसे जायाब्ला आरो जों दिनै गावजों गाव माने रायखुमालायनाया बांसिन हिसाबै बर'फोरनि जाय बिर जोहोलावफोरनि केसा माने लेहेमिया जायो आरो। फैगौ जानो गोनां बे जेबा हियारिं जानो थांगासिनो दङ डिआर नाब्ला बिथांनि सायाव बे हियारिंआ लास्ट हियारिं होननानै खोनादों बेनि सायाव बे हियारिंआ लास्ट नंमारना नंमारा बेखौ नोंथाङा मिथिगौ नामा? बेखौथ' आं खबर मोनथ'वाखै। हियारिंआ जुदि लास्ट हियारिंबाबो जोबथा हियारिंबाबो मा जायो नङैनि माने गोलाव समखौ लांबाय थानाय नुदों। बे थारिकआ रन्जन सार गनांगौ थारिकआ काहा दिनाव नोमोन दिनै फैनानै दिनै मा मोनलांखो? आंथ' बिदिनो दिनै एसे गाबोन एसे माबा मोनसे बाहाना खालायनानै 24नि इलेक्सन सम खाथिसो हगारगोन नामा बेखौ सानना दं आरो आङो। नोंथाङा रन्जन दैमारि सारजों मोगथां मुलुगाव लोगो मोनफेरबाय नामा? ओरैनोथ' मोनबाय मोननाया खेमाव थांनानै। ओमफ्राय लोगो मोननायाव नोंनि सिगाङाव माबा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन नामा बर' हारिनि सायाव? बर' हारिनि सिगाङावथ' बुंबाय आरो दा नैबेफोराव दानि बे सारनि गनांगौफ्राव जुदि बुंबाय थायोब्ला माखासे जोंनि गेजेराव माने खोथाफोरखौ दान्थे बोथे सोरबाया होनो मोजां होनगोन सोरबाया होनगोन गाज्रि होनगोन। दा बर'फोरनि गेजेराव सोरनिबा जानानै बुंनायाबो बिराद साबधानसै माने मा जायो राजखान्थिनि मानसि सानगोन। बेनि थाखायनो बर' हारिया अराय सम जुदि बर' हिसाबै थांनानै थानोब्ला खौसे जानांगोन खौसे ओरैबायदि जानांगोन उन्दै गेदेर सनमान होलायनो रोंनांगोन। जायफोर सिनियर जुनियर दावहा नांग्राफोरखौ सनमान होनो रोंनांगोन। जायफोर दिनै बै समनि माखासे आबसुनि दैदेनगिरिफोरखौबो सनमान होनो रोंनांगोन। दानि आबसुनि दैदेनगिरिफोरखौ सनमान होनो रोंनांगोन। लोगोसे आं माखासे सोंथि सोंनो लुगैबावो रन्जन दैमारि सारा माब्ला मायथाइयाव बा बेसे मायथाइयाव जोबथेसालियाव जोबजादोंमोन बेनि सायाव नोंथाङा मिथिगौ नामा? मा मायथाइयाव जोबथेसालियाव जोबजादोंमोन? 2009आव हमजानानै दिनै गेजेराव माने बेयो बेलाव गदोंमोन। दा बेलाव हगारनायखौ नायोब्ला मोनसे हारिनि गेजेराव माखासे लिडार नांगौ जायो
आरो मोनसे जाथिनि हारिजों सोरबा लिडारखौ जोबथेनानै दोनोबा माखासे हारिया गोदाव सोराव जायो। बे गावनि हारिया गोदाव सोराव जानायाव माखासे हारिनि गेजेराव माखासेफ्रा अबेबा खामानि मावनायफोरखौ मावफ्लाङो। थिग दिनै सोरनिबा दिनै माखासे बे आफादनि माखासे जेंना जेंसियाव सोरबाफोर दिनै माबा मोनसे भुलाव एक्सिडेन्ट जाबाय। एक्सिडेन्ट जानायाव दिनै जायफ्रा दिनै बे केसखौनो दिनै अराय समनि थाखाय जुदि नांसोमबाय थायोबा बिथांमोननि सायावनो जुदि केसखौ जेनेबा होसोमबाय थायोब्ला बेयो माने अराय सम माने अर जोंबाय थानायाव माने बनखौ होसिनबाय थानाय जागोन आरो। ओमफ्राय मा उननि समफ्राव जुदि बेफोरखौ बोस्रांनोब्ला जायफोर दिनै सरकारा सोरबा दिनै साफा सानैनि दिनै केस नारसिननायाव मोनसे जाथिखौ जुदि जाथि हिसाबै थांना दोनोब्ला सोरनिबा साफा सानै जुदि केसखौ नारसिनबाय थानाया बे सरकारनि गियान नङा। बेखौसो आङो सोंखारियो। आरो गेजेराव बेनो बेल होनायखौ मानि थाखाय होदोंमोन? हारिनि खामानि मावनो थाखाय आरो गावनि माखासे गोरोन्थिफोरखौ दिनै बुजिनो थाखाय दिनै बे समाव बेल होनो हादोंबा दाबो बेलावनो दोननांगोन। दा केसखौ फोजोबनो हायो। मोनसे एकर्ड जानायनि उनावथ' दिनै केसखौ बिदि दोनसोमबाय थानाया बेयो मोनसे हारिखौ माने एकदम सोबख'थारनाय आरो। बेखौसो आंनिफ्राय आं बुङो आरो। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ रन्जन दैमारि बिथाङा उदां जासिगोन होनदों। नाथाय बे उदां जासिगोना बेसेबां सैथो? माने फाइनाल हियारिं जानो थांगासिनो दं होननानै खोनादों। नाथाय बे फाइनाल हियारिंआ जोबथा हियारिं जागोन ना जाया बेखौ जोङो रोखायै बुंनो हाथ'वा। आरो रन्जन दैमारि बिथाङा थांनाय 2009 मायथाइयाव जोबथेसालियाव जोबजादोंमोन। दिनैसिम बेसेबां बोसोर जाखो? दिनैसिम 10 बोसोर बारलांबाय। 11 बोसोर बारलांबाय। नाथाय दासिमबो बिथाङा उदां जायाखै। बे आरो जोंनि बर'नि थाखाय जोबोर दुखुथावना खौरां आरो दुखुथावना नुथाय। जोंनि बर'नि दैदेनगिरिया दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव। अब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ, मिथिबाय जानांगौ मा जाखो मा जायाखै जोंनि बर' हारिनि गेजेराव। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।